रेस्ट लाजोब्बाय बयबो लोगोफोर आं दा थांगासिनो दं गावसोरनि हादोराव आंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा स्किप खालामालासिनो नायलां लोगोफोर आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामोबाबो लोगोफोर बिदिबा आं गाखोगोन जोङो बेसिम नैबावसो गाखोगोन बाव थांगोन आरोना ओरै थांसिगोन दा नैबेजों फैलै एब्रेलाबायनांगौ फट' मोननायनि मानसिफ्रा मेंनानै जाला नै मेंनानै रेस्ट लाजोब्बाय बयबो ayo kawan video makanya duduk dulu deh kunci saja Pak masih dong tulis terus show na yun udah juga Oh, aste. Rimune beratnya. boy dapat kai Oh, hindoy labai आसिन कातिक बोथोर सफैबोला हेवालि दैमा सेराव आसिन कातिक बोथोर सफैबोला हेवालि दैमा सेराव मोना मोसौ हालालाना बेसर फोनो मोना मोसौ हालालाना बेसर फोनो सालिया दिनैबो बाजार गाबोनबो बाजार बेसरजों लोगोसे साफा फानै जुगार सालिया दिनैबो बाजार गाबोनबो 12 बोसोरजों खनसे हाथाय जाबाय बिना जाबाय एक नाम्बार बाजार जाग्रा 12 बोसोर Bye.
Kami berbulan sendra jalan Kami berbulan kapan berjalan Dengan dosi hamba Ủa mình lên thế Malaysia Quay cô mà đã đâu Quay cô mà đã đâu đi đâu đi đây đi đây bây giờ từ này cứ ra जोङो दा ओंखारबाय आरो ना माने थांनायसै न'आव गोजानबो लामाया एसे डेन्जार सिख्लाफोर दङलै ना मा होनो बागानसो सिख्लाफोरनि बागानसोरा आयौ नै डेन्जार दंखायो सिख्लाफ्रा माबायदि नांगौ आदै जोनाय लानानै थांनो हागोन औ आदै जोनाय लानानै थांनो हागोन डेन्जारसोखा बागानसो सिख्लाफोरा नुबाय नों मालाय जरा थाङो नै थांगासिनो न'आव माने गारि पार्किंआव थांनानै बिनिफ्राय एसे मोसानानै माबानानै न'आव माबाहैनोसै आरो खेथिंखौ लाबोथाराखै खालामासै माबा लाबोगोन दिनै एक्सिडेन्ट लाबोथाराखै औ मा जानो नोंसोरलाय बावखुंग्रि हाजोआवलाय नै गासिबो खनला लांनो हायो खनला लांनो हायो गासिबो नै बेखौ लानो हागोन बेखौ फाग्ला बायदि दङलै जाग्रा आयो उनावबो सिगाङाव गारना खामसै आरो ना